खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गसाइगावनि पाटाकाटायाव सावस्रि जोथोन लानाय फोरबो, जराबादाव पुलिसनि गुलियाव सासे दुथां डाकातिनि जोखोम, कलकातायाव लखिमपुरनि सासे आर्टिस्टनि जिउ खहा, गुवाहाटीनि उलुबारियाव सन्देह गोनां हेरेनजों लोगोसे सासे फालांगिरिया हमजादों, जमदुवारनि खासिबारियाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सावस्रि नोजोर होगिरिफोरनि हानजाया सोरखारि देहा फाहामसालिफोरनि बायदि रोखोमनि जेंना आरो गोरोन्थिफोर आरो अजदफोरखौ नोजोर होयो। आसाम सोरखारा सावस्रि सेक्टरनि जौगाथायनि थाखाय गासै रायजोआवनो सावस्रि जोथोन लानायनि फोरबोफोर खुङो। समान्थाराव कसुगाव आरो गसाइगाव महकुमानि सावस्रि ब्लकनि सिङाव थानाय पाटाकाटायाव रायजो देहा फाहामसालियाव साननैनि सावस्रि जोथोन लानाय हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरिनि हिरेन कुमार डेकाखौ मैया सिकिउरिटि गार्ड महरै सिनायथिनाय जादोंमोन। दिनैनि हाबाफारियाव गसाइगाव दानतेज मानस बरदलै आरो क'क्राझार मेडिकेल कलेज डक्टर सुशांत काकतिया नोजोर होगिरिमोन। बे फोरबोखौ कसुगाव ब्लकनि एकाउन्ट मेनेजार किस्मत आलीआ हेफाजाब होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोनि गामियारि ओनसोलाव देहा फाहामसालिफोरनि बायदि रोखोमनि आंखालखौ फोजोबनाय जागोन होननानैबो हानजाया बुंथियो। मोनसे अपारेशन खालामनाय समाव गुवाहाटीनि जराबाद ओनसोलनि पुलिसआ गुलि गावनायाव सासे दुथां डाकाइतनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि जोखोम जानाय डाकाइतखौ तामुलपुर जिल्लानि थागिबि रमेश दैमारी 32 बोसोर होननानै मिथिहोदों, जाय नोगोर नाङैनो डाकाति आरो खावनायनि गोबां जाथायफोराव लोब्बा दंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला डाकाति रमेश दैमारीनि आथिङाव गुलि नांनायनि उनाव आथिखालाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जिएमएइचआव फाहामथाय होगासिनो दङ। सिखाव खावनाय दाय गोनां खामानिजों मिथिजानाय रमेशनि बेरेखायै 100निबो बांसिन गसर थिसननाय दङमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि रमेशखौ 20 सान सिगां जोबथेसालिनिफ्राय हगारनाय जादोंमोन आरो बेनि उनावनो दाय गोनां खामानिफोरखौ जागायफिनदोंमोन होननानै मिथिहोदों। बे अपारेशनाव पुलिसआ रमेशनि गुबुन सासे लोगो फजल आली मुंनि सासे सुबुंखौबो हमनो हादों। आसामनि लखिमपुरनि सासे जाखांफुनाय आर्टिस्टआ कलकातानि मोनसे जायगायारि देहा फाहामसालियाव जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला सुर्य सयकियाखौ साननै सिगां सोहोरनि मोनसे रेलवे स्टेशननि साखाथियाव मोननाय जादोंमोन, जाय जोबोद गाज्रि थासारियाव दंमोन। बे जाथायनि उनाव फाहामथायनि थाखाय थाबैनो खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय फाहामथाय होनाय समावनो जिउ गोमायो। नखरनि सोद्रोमाफोरा बे जाथायखौ बुथारनाय जानो हागौ होननानैबो अजद होदों। मख'नो गोनांदि बे जाथाया बेंगालराव आसामनि माया गगৈ मुंनि सासे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सोमोनांथाव बुथारनाय जाथायनि उनाव जादों। आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि आरो कंग्रेस दैदेनगिरि रुंसारि इन्द्र गगैनि फिसौजो मायाया गावनि बिनानावजों बेंगालुराव थागासिनो दङमोन, जायखौ 26 नबेम्बर खालारखालि बेंगालुरुनि इन्दिरानगरनि मोनसे सार्भिस एपार्टमेन्टआव गोबां सुरिजों जखम जानाय गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन। गुवाहाटीनि उलुबारियाव हेरेनजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्सआ फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटी उलुबारि ओनसोलाव हर गेजेराव अपारेशन खालामनानै 16 ग्रामनिबो बांसिन सन्देह गोनां हेरेनखौ हमनो हादोंमोन होननानै मिथिहोदों। बे सिग्रोमनाय समाव मोनसे साबोननि बक्सआव 16.11 ग्राम सन्देह गोनां हेरेन जब्द खालामनो हादोंमोन आरो बेनि अनगायैबो गंसे मबाइल फन आरो गंसे AS01 SC 0215 अट' रिक्साबो जब्द खालामनो हादोंमोन। बे दायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गुवाहाटीनि लटासिल पुलिस थानानि सिङाव थानाय कालीबारि आमबारि रेलवे कल'निनि थागिरि 25 बोसोर बैसोनि रहित बासपर होननानै सिनायथि होदों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि आटगाव ओनसोलनिफ्राय एसटिएफआ गुबुन सासे ड्राग्स जगायग्रा
कुरुपेटियानि मजिद आली मुंनि सासे सुबुंनिफ्राय 13.88 ग्राम हेरेन जब्द खालामनो हादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय कासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिआरनि डिपुटि सिएम गबिन्द्र बसुमतारिया, लोगोसेनो केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, इएम रन्जित बसुमतारी, डक्टर नीलु सोरगियारि, एमएलए जिरन बसुमतारी, लरेन्स इस्लारि आरो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारि आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।